Subscribe खालाम आंनि टेक्निकल बड YouTube चेनेलखौ आरो घंटा आइकनखौ दबायनानै हो आंनि गोदान भिडिअनि आपडेट्स मोननो थाखाय। माब्लाबा नोंथाङा नोंथांनि आपल'ड खालामनाय भिडिअजों सेटिस्फाइड नङाब्ला एबा नोंथांनि भिडिअ जुदि माब्लाबा कपिराइट स्ट्राइक फैयो अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ मा खालामगोन? अब्ला नोंथांनाव मोनसेल' अपशन थालाङो, बे अपशनानो जाहैबाय नोंथाङा भिडिअखौ डिलीट खालामनाय। नोंथाङाबो जुदि नोंथांनि भिडिअजों सेटिस्फाइड नङा बा नोंथाङा जुदि कपिराइट स्ट्राइक मोनो अब्ला बे भिडिअखौ नोंथाङा माबोरै डिलीट खालामगोन? दिनैनि भिडिअ नोंथाङा बेखौ मोन्थिना मोनगोन। नाथाय जागायनायनि आगोल आं नोंथांनो फोरमायनो नागिरो, नोंथाङा जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब सोदोबाव थुनानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनाव दाबायनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशना नोंथांनिसिम मोनहैबाय थायो। तो फैदो लोगोफोरजों जागायदोनि। Let's get started. अब्ला फैदो लोगोफोर, आङो नैबे भिडिअनि जोहै आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों जोंनि इउटिउबाव आपल'ड खालामजानाय भिडिअखौ जोङो माबोरैहाय डिलीट खालामो। अब्ला गिबियावनो नोंथाङा नैबे इउटिउबाव थांनो नांगोन। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि चेनेलाव थांनो नांगोन। बेबायदि थुनानै आं आंनि चेनेलखौ बेबायदि खुलिबाय। अब्ला बे जाहैबाय आंनि चेनेलनि बे हम पेज। दानिया नोंथाङा नैबे सायाव नुनो मोनदों होम, भिडिअस, प्लेलिस्ट, चेनेल बायदिसिना नोंथाङा बेबायदि अपशन नुनो मोनदों। तो नोंथाङा बे अपशनफोरनि मादाव नोंथाङा नैबे भिडिअस होननाय अपशनाव थुनानै होगोन। जेब्ला भिडिअ अपशनाव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेवहाय नोंथांनि चेनेलाव जेसेबांथा भिडिअ आपल'ड जानानै दङ बे भिडिअफोरा बेवहाय नुजाजोबगोन। अब्ला बेफोर जाहैबाय आंनि चेनेलाव आपल'ड खालामजानाय भिडिअ। दानिया आङो बेनिनो नैबे गिबि मोनसे भिडिअ आं बेखौ डिलीट खालामनो नागिरदों। डिलीट खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन? नैबे हाय फोथा बायदि मोनथाम अपशन नुनो मोनदों, नोंथाङा बेवहाय बेबायदि थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला बेवहाय माखासे अपशनफोर नुनो मोनगोन। दानिया नोंथाङा नैबे डिलीट होननाय अपशनाव थुना होयोब्लानो बे भिडिअआ डिलीट जालांगोन। अब्ला नोंथाङा बेबायदि थुनानै होगोन। अब्ला बेवहाय मोनसे पपआप मेनु फैलायबाय। बेयाव सोंनाय जादों नोंथाङा बे भिडिअखौ डिलीट खालामनो लुगैमारदोंना? अब्ला बेवहाय नोंथाङा अके आव थुना होब्लानो जोंनि बे भिडिअआ डिलीट जालांबाय। अब्ला नुनो मोनदों नोंथाङा बे भिडिअ अब्ला बेयो डिलीट जालांबाय। तो आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय आंनि भिडिअखौ नायनानै जोङो जोंनि इउटिउबाव आपल'ड खालामजानाय भिडिअखौ जों माबोरैहाय डिलीट खालामफिननो हायो। जोंना माब्लाबा मा जायो, बेबायदि जोङो डिलीट खालामनो गोनां जायो। मानोना जुदि भिडिअआ जोंना मोजां जायाब्ला जों माब्लाबा डिलीट खालामनो गोनां जायो। तो बेखायनो नोंथाङा बेबायदि टेकनिकखौ बाहायनानै नोंथाङा डिलीट खालामनो हागोन। तो अब्ला उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। हेभ ए नाइस डे।